दिनै जोंना रायजोनि खामानि दं आरोना फुजानि थाखाय आं बाव एसे खामानि मावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै ब्लगखौ नायलांदोंलै आरोना लोगोफोर दखाना बिनिफ्रायनो आरोना दखाना एकदम माबा बै गारिया मा होनो वाटार साप्लाइनि थाखाय फैदोंमोन आरोना दैया जाबायानो खुरखांबायानो ओमफ्राय आं ब्लग लानो हायाखै आरोना बेखौ आं थांनो हायाखै ओमफ्राय दा रेडि जाबायानो माखासे न'फ्रा ओमफ्राय दा भिडिअ हल लुनांगौ आरोना इयाव भिडिअ हल लुनांगौ ओमफ्राय दखानाबो सब जाखाजोबखाबाय रेडिनो ओमफ्राय दा नै जोङो भिडिअ हल लुनांगौ रायजोनि खामानिया जोंना ओमफ्राय एसे नै कमिटि हल लुनांगौ जोंना फैहांबायानो नै दासो साफा सानै फैहांबाय मेंलायलायो आरोना लोगोफोर बिराद गोजौखा ओरैबायदि मेंखायो ओमफ्राय आं सिखा लाफाखाबाय आरोना खामानि मावनो जोंना सिखानि खामानि नालाय दिनै माने औवा दाननाय जों दा मावनोसै ओरैनो बेखौ देखायगोन मैना आरो बेयो अख्रांनि गंसे जोंखौ देखायगोन आरोना नं टुटिलापारायाव नायनो गोसोबा फैदो दा जोंना नै भिडिअ हलनि न'खौ सुसिगोन आरोना लोगोफोर हाखौ दावसिगोन जोंना भिडिअ हलानो बेनो आरोना लुगासिनो रेडि जाजोब्बायानो जोंना भिडिअ हला हाखौ दावजोब्बाय जोंना बाव फिल्मनि थाखाय बेनार सिथाबगासिनो मैना लोगोफोर बेखौ देखायगोन नं टुटिलापारायाव नायनो फैदो लैहोर लैहोरनो फुजा खैथायाव फुजाया 21 खालि 21 देखायगोन